दे गिबि गिबियावनो नोङो नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो दे। नोंनि साबजेक्टआ मामोन? दायो मा खालामनांगौ? प्रेक्टिकेल टेस्ट बाहागो लानो नागिरदों ना? दे दायो गिबि गिबियावनो नोङो सम आरो देंखो बिनि देंखोखौ दामनो। सिफुंनि जा रिंसारथि फारि सुलांफारि आरो सुफिनफारि दंमोन ना जायखिजाया बिनि मोनसे दामनाय। दायो बे समाव नोङो दाम बागुरुम्बानि देंखोखौ दामनाय ससे। नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे फर्मुला दामलांदो दे। दे गिबि गिबियावनो नोंबो नोंनि सिनायथिखौ बुंना लादो मैयानो। आंनि मुङा अनिता बसुमतारी। आंनि साबजेक्टआ सिफुं। दायो मा खालामनो नागिरदों? सिफुंनि प्रेक्टिकेल टेस्टआव बाहागो लानो आवगायदो सिगांग्रो ना। दे दायो गिबि गिबियावनो नोङो सम आरो देंखो बिनि देंखोखौ दामना दिन्थिनो। सम आरो देंखो। दायो नेक्स्टआव दाम नोङो सिफुंनि जि गिबि सुलांफारि आरो सुफिनफारि ना स्टार्टिंनि बेखौ दामनाय सुलांफारि आरो सुफिनफारि। फार्स्ट स्टार्टिंखौ फार्स्ट एखेबारे प्रथमखौ। दायो दामना दिन्थि नोङो बागुरुम्बाखौ ससे दामना दिन्थि। दायो ओरै दाम रें सांरें
फार्स्ट नोंनि गोसो बायदि खेबसे जायखिजाया फर्मुला दामनानै थां